सिङाव हाबहैनोसै नै गेट मोनफैबाय सफैनानै बेखौ एसे हौवा गोदान हिनजाव गोदानजों नै ज'यैनो लाबाय जोङो गिफ्ट होनानै हेल' सोनाफोर गिबियावनो आं नोंसोरनो अननाय सिबिनायखौ जासिहरग्रोलायबाय दे मोनाबाबो दे आसा खालामो दिनैनि दिनावबो नोंसोर बयबो मोजाङै दं होननानै दे नै मादैया दिनैनि दिनाव क'क्राझार बै हाब्रुबारियाव बाहागिफोरनि न'खराव आरो दिनै आथमंगल जानो थांसै नै फैद' मामिमोन नै सोर थांगोन नै आंनि बिजायं हौवा आंनि बियानै फैद' मामि जयै थांनोसै आंबो थांबाय आरो आंनि हासबेन्डबो थांगोन आंनि बिहावबो थांगोन मोनाबायानो नै फैनानै एसे दुगैस्रां लोबस्रां ओंखारफिनबाय जोङो थांनोसै आंनि बिहावबो थांगोन लोगोसेयै मोनाबाबो जोङो लेंफायबाय हिसाबै गाज्रि मोनोना रायजोफोर बयबो गावबागाव फाला बदलसोना बयबो हाबा जालायनाय आथमंगल जानायलाय बयबो बायदिसिना खर्म जालायनाया बयनिबो मिलायलायनायनि सायावसो जाहैयो नै मादैया ओंखारलांनोसै दाना नायलांबाय थादो मादैनि भिडिअखौ एसेबाबो आं आथमंगलनि सोमोन्दै फोरमायलांनोसै मा नुयो आथमंगलाव दानिया नै जों गारियाव गाखोनोसै बेलाय आंनि बिहावबो थांफागोन आंनि आफा बियो बिहाव बेलाय बिजायंफोर गाखोनोसै दाना गारियाव बयबो गाखोजोबनोसै आथमंगल थिलियाव थांनोसै गाखोबाय नै सालायग्राया हासबेन्डआ सफैबाय जों दानिया रायजोफोर हाबहैनोसै गासिबो दरखङाव हाबहैनोसै नै गेट सिङाव हाबहैनोसै नै गेट मोनफैबाय सफैनानै हाबहैनोसै हाबहैनोसै दिनैनि आथमंगल जागोननि हौवा गोदान हिनजाव गोदाननि मुङा जाहैबाय हिनजाव गोदाना फिरफिला आरो हौवा गोदाना मावफुंसार रायजोफोर क'क्राझार टाउन हाब्रुबारियावनो बिसिनि न'आ पार्टनारा जोंना बिमायं हिनजाव गोदाननि थांसै मालायनि जाखोना नों बहाय थांनो नागिरदों ओमफ्राय देखायहरनोसां रायजोफोर साजायनायखौ एसे अबहाय बाबुमोन जिरायग्राया अबहाय ओरै हाबहैनोसै सिङाव आयौ आंनि पार्टनारफ्रा नै फुराना पार्टनार जोब नै आलासिफोरखौ खेबबाय आं एसे आयौ ओइ गुमै ओइ जोंहा गुमैखौ लोगो मोनबाय हिनजाव गोदाननि बिमायं आंखौ सिनायाखै लाबाय दे बयखौबो आंखौ जाखांबाय नोंसा हाय गुमै नुनायनि मेसेजआ बेनो जाहैबाय जोंहा पार्टनार थारदे रायजोफोर हिनजाव गोदाननि बिमायंफोर हिनजाव गोदान हौवा गोदानखौ एसे देखायहरगोनसां हिनजाव गोदाननि बिफा नै रायजोफोरनि बियो बोरो बिजामादैयालाय दे
र' दा लानोसै दे हिनजाव गोदाननि बिमाया नैबेनो रायजोफोर आंहा बिनानावसो जायो हिनजाव गोदाननि बिमादै उन्दै बियो रायजोफोरनि बियो हिनजाव गोदाननि बिमादै दहाय लोगो मोनलायनाया जोंहा ना मिरा दखानाव नै जारौमोन आरो आंनो जारौमोन मोनाखै औ गथ' नङा पक'रि जुलाफि जानोसै जोंहा बै नायदासो मोदानदों औ नै रायजोफोर जोंहा पक'रि जानोसै जुलाफि जानोसै आथमंगलनि टेस्टि जानोसै जुलाफि नैहाय लोगो मोनला जोबथारबाय बयखौबो जायगानि खाथि खाथिनि ना बोरै नानि मोनहा नोंसोर जाबाय फुसखाखौ जाबावदो जाबाय फुसखा बानायदों जाला थोबाय फुसखाया थोबाय रायजोफोर आंबो गोजौआव गाखोनानै एसेबाबो थांबाय हिसाबै हौवा गोदान हिनजाव गोदाननो अननानै एसेबाबो आंबो आशीर्बाद होबाय आखाइ थाइनैजों नायलांबाय थादो मादैया हौवा गोदान हिनजाव गोदानजों एसेबाबो फट' शुट खालामनानै लाबाय हिनजाव गोदाननि बिफानि लोगोफोर बियो गावनि स्टाफफोर दां आं खावसेखौ सिनायजोबा हौवा गोदान हिनजाव गोदानजों नै जयैनो लाबाय जोङो गिफ्ट होनानै नायलांबाय थादोल' नै जोंना बिजायंआ बिजामादै गोदाना बेथ' बिमायं जाखाबाय रायजोफोर नैबे गिफ्ट होनो गोजौआव गाखोनाया जाहैबाय क'क्राझारनि नामदाजा जि दखान माइनाव दखाना बेनो दे रायजोफोर सोरबाफोर नुवाखैबा नायनानै लादो माइनावनि मालिकखौ बेनो देखायहरबाय आं एसेबाबो बिसोरखौ थाग थिग लोगो मोननायखाय बेबो हिनजाव गोदाननि बिफानि स्टाफफोर रायजोफोर बेबो आंनि लोगोफोर जाहैबाय सिनायनाय मोजाङै सिनायलायनाय खाथि खालानि गासिबो हाबा नालाय बयबो सिना जाना थांबाय हिसाबै बिसोरखौबो लोगो मोनबाय नालाय आं एसेबाबो नोंसोरनो देखायहरबाय दानिया जिजिरि दखानखौबो लोगो मोनबावबाय दे रायजोफोर क'क्राझारनि बेबो नामदाजा जिजिरि दखाननि मालिकआ बेनो दे जिजिरिजों माइनावजों मालाय लोगो मोननानै रायलायलायबावबाय आरामैनो आंखौ सिनायलाना सिनायला जि दखाननि गिदिर गिदिर बिजनेस मालिकखौसो आंहा थाग थिग लोगो मोनहैजोब्बाय ने रायजोफोर रान्दनिफ्रा नै थुरिबारि पार्टिया संग्रा खावग्रा लाबाय दे बेलाय मा संदों बुरजा बुरजा संनाय नुबा खथ' आराम नुयो बेलाय मा बे
नै नुला उखुन्दैजों बरिया ना टेस्टि टेस्टि बिराद गोथावखा गोथाव जाखागोन दाउ रेजेक होनो माबा जिएसटि ना मा होनो जिएसटि रेजेक बेसन बरा नै रायजोफोर संग्राफ्राबो टेस्टि टेस्टि मालाय गनसियाव एवनानै दोननायखौबो एसे देखायहरबाय आं बे दंबावो बुरजानो ओंखाम जानो थांसै नै फैद' थांसै रायजोफोर नै मामानि बायदिलाय नै सारकासनि बायदि स्टेजलाय नै रायजोफोर गाहायाव ओंखारख्लायनाय सिरिया डाइनिं हलाव फैबाय नै जानोसै दाना बोलो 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 बा बोलो बोलो बा औ दे जिरायदो ओंखाम रानग्राफ्रा नै ओंखाम जानोसै आफाया हरै जिरायबाय जोङो औ नोंसिनि ग्रुपसो खुगाया दे जाबाय थागथिग न'नियाव ना जानोसै नै माखौ जाथ्र' जाबाय अनलाखौ खुरैयाव लाबांसै आं रायजोफोर नै थोला होंगो दोंगो जाबाय दानिया नै जानोसै मादैया ना लाबाय अमा एवनाय दाउ एवनाय माबा लाबाय बेसन बरा लाब्रा अनला मा जानो आइटेमखि आइटेम दे रायजोफोर जानोसै नै बयबो फिसाजोफ्राबो हरै जाबाय ओरै नाहरलाय सारा एसे नाहरलाय ओरै रायजोनि मानसिफ्रा गासिबो ओंखाम जानो थांबाय स्टेजआव गाखोनांसिगोन खानाय आइलि जायलिखौ लाथ' ओमफ्राय उनाव दाननानै दे होमबालाय बाय बायसै नोंसोरो ओरैना बिसोरो जाहैबाय गावसिनि हिनजाव गोदान लागोनि मानसिफोर बिसोर गाहाय गाहाया गासिबो जमा थानानै मालाय जयैनो आलासिफोरखौ नायजोबदों बिसोरो दा ओंखाम जानो थांबाय आलासिफ्राथ' खमायजोब्बाय नालाय दा गामिनि गावसोरल'सै बांसिन गामिनि जोंहाबो जाखांबाय लोंखांबाय दाना ओंखारलांनोसै गासैखौबो बिदाय लानानै ओंखारलांनोसै हिनजाव गोदाननि बिमा बिबि सार बाय बाय थांसै ना हरद' एसे बहायनो ओंखारनाया दासो बैलाय हिनजाव गोदान हौवा गोदान सुट खालामनायखौ खेबना लादां थादो दे थांसै बैलाय थांग्रोबाय थादो आंनिखौ फैसा होलांबाय ना फै लामासिम फैदो जोंहा ओंखारबाय थांनोसै लामा लामा थाबायबाय थाबाय जोंनि ओंखारबोनाया एसे मोनायानो जाबायना रायजोफोर ओंखायनो आलासियाबो बारा गैला जोब्बायानो आलासि जोबनानै गावसोर गामिनिया बयबो जालायनो नागिरबाय जयैनो बाबु दे थांसै आं हौवा गोदान हिनजाव गोदान बिदाय लाबाय नै औ दे थादो दे नानि आदैया थांबाय खालामलायबाय थादो नोंस्रा खालामनायसै गुमै ना हरदो एसे थांसै हामलं लंफायनो बाथारबायलै आं समायनासिन गुमै नोंखौ जिनो ना नानि मोनहा रिल्स खालामबावनोसै थांसै दे सनाफोर दे बे जारौआ जाहैबाय हिनजाव गोदाननि बिनानाव
रेडिल' जादो गाबोन नायनायनि दे मा नाम मायाव आयंनाव सोंदो साबसक्राइब खालामगोन आङो औ दे बाय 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 सनाफोर बाय बाय बयबो नुबाय दे नुबाय बाय बाय गाबोन भाइरेल जायाबा गला मोनाबायबो ना रायजोफोर एसे हराबो थौबाय जोंबो ओंखारबोबाय मोना गुड नाइट रायजोफोर बाय बाय मादैनि भिडिअ'आबो एसेनो